अनजाग्रा लोगोफोर आरो आदै मादै बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर नोंथांमोन बयखौबो बरायबाय जोंनि YouTube चेनेलाव बेबादिनो जोंनि कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना गोबारैनो बुनानै हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसन मोनो फार्स्ट भिउआर जायो जाहाथे नोंथांमोनानो जोंनि फार्स्ट भिउआर जानो हायो आरो लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक कमेन्ट आरो शेयारबो खालामनो दाबाव सापर्ट होलायदो बर'जों बर' औ नङाबा माथो दासो जादों दा हाब माथो मेब्ला आसोलसोलाय मा खालामदोंब्रा आसोल बेहायलाय हारसिंनो माथो खमलाबाय सोलाय हाब माला फैखोब्रा गुवाहाटिनिफ्रायलाय हाब सोलायथारबाय माथो मानसियाबो सोलायबाय मेब्लाबाय सोलायनाया गोनांथार समजों लोगोसे सोलायाबा बोरै जाबावनो आजिखालिनि जुगावलाय आरो नोंहालाय माथो खबर सबर बोरै दङ मोजांथ' बिदिबा खमलाबाय आंबो थिगैनो दं नैलै बे बैसागुआव मा खालामबावनांगौ बेखौनो सानगासिनो दं आङो मा जाबावगोन मा लोंबावगोन बबेहाय थांबावगोन बबेहाय बेरायहैबावगोन सोरजों थांबावगोन बेखौनो सानगासिनो दं आङो आरो नै दान्दिसे उनावहाय बेखौनो लावदुमजों सावरायहैनो नागिरदों आङो लावदुममोननि न'आव थांनो थांफानोबा आंजों थ'दो लावदुममोननावहाय आलायहैनोसै बैसागुआथ' नै गाबोननिफ्रायनो स्टार्ट जानोसै मा खालामबावनांगौ मा मानांगौ बेखौनो सानगासिनो दं बेखौनो सानबाय थायो नामाब्रा आसोल बर'नि बैसागु नालाय अमा बेदर जागोन बिखा बिबु जागोन आरो गोखा गोखै जागोन हाजो गाखोहैगोन बेखौनो सानबाय थानांगौ नामाब्रा जेबो सिन्था खालामनाङा आं दङ मेब्ला भाइ आंजोंनो थाफा आं नोंनो खिथाजोबगोन ना मा खालामनांगौ मानांगौ ओमफ्राय अमृत बिदै लोंनानै गोग्गोम फाग्ला बादि मोसालाबायगोनबो होनदों नामा ओमफ्राय खमलाबाय नोंसिनि न'आवथ' गोग्गोम बेदर जाहैनो लुबैखादों आङो गोग्गोम बिखा बिथै आरो बेदर गोरान जाहोगोन ना जाहोआ आंनोलाय अमा बेदरालाय माब्रा मेब्ला भाइ बोरमा बेदरखौबो जाहोबावगोन ना आं नोंनो जोंनि न'आव मथु अमायानो 10था दंखायो मासे बुथारनानै 30 केजि मोनलायगोन 30 केजिनि खम जाफेरखायालै जोंनावहाय बेदरा आयौ नंगौ नामा आसोल दे बिदिबालाय आंनोनो बांसिन होनांगोनलै बेदरखौ खमला आसोल जा सानैजों लोगोखा आंनोनो हायै बुरजा होखा आरो बे लावदुमनो बारा होनानै लाब गैया थब्ला मोननो जेबो जानोनो हाया केपासिटिनो गैया रानथें थब्लायाथ' थब्ला गैला रानलांजोब्बाय जानो होयो गोथाव होमबाबो जानोनो हाया मा जाखोथाय मानसियानो जागोन दे 100% दानखा आरो बे थब्लाखौथ' हिनजावफोरजोंसो बेरायलाबाय थानाय नुयो आं सिख्लाफोरजोंसो दहायबो रेलगेटजोंसो थांदोंलै मालाय मा खालामनो थांगोथाय सिख्लाफोर सानै दंमोन बिसोरजों बेरायहैदों मालाय आरो खोनानो मोनो मा मालाय थाखा फैसानिल' सिन्थाथारनोलै ओरै थांलाबायनानै थाखाल' खामायहैथारोनो आसोला ओंखायनो रानलाजोब्बाय खोमालै सानैनो आरो थाखा मोनबाबो लोगोफोरनो जाहोआनो सिख्लाफोरनोल' जाहोखोमायो बे फाग्ला बिदिजों जायो सोरबा सेंग्राफोरनो जाहोलायबावानो आसोला दानोबा बैसागुआव सिख्लाफोरजों हाजो गाखोहैनोसो प्लानिं खालामना दंखाबावोसो दां बाराबा मालाय सिख्लाफोरजोंल' थासैलै थब्ला बाहाया आजिखालि हाबाब देसाव बिदिसो जानानै दं होनबा बे फाग्ला बिदिजोंलाय बोरै जानांगौ जाखो माथो होनबावनो मालायखौलाय गावबागाव जिबन जेरै मावगोन ओरै मोनगोन माथो होनबावनो गावबागाव फिथाइ आंहाथ' बे बैसागुखौ बोरै बारहोबावनो बेखौ सिन्था खालामनानै दं मारै थांबावनो आरो हाजो गाखोहैनायावबा थांनो हागोन ना हाया गाखोनो हागोन ना हाया बेखौनो सानगासिनो दं आङो जाबादि गोजौ गोलाव आरो लामाबो गैबावासो हाग्रा खांग्रांनानै थांनांगौ थाबायनायाबो लामाबो गैया हाग्रा बेन्दों थांनानै गाखोहैनांगौआ मामुलि नंलालै दाबा हागोन ना हाला जाखोथाय सिगाङाव खनसे गाखोनानै थाल मोनखाबाय आङो खम डेन्जारेस लामा गिलु बालु एडभान्सार थांनोथ' मोजां लुबैदोंमोन आंबो थांनोनो नायनोसै मा जायो आरो बे लावदुमाबा थाङा बेखौबो सिन्था जानानै दं आं आसोल बेल' फिसा हाजो गाखोनायखौनो गियो नामा आङो हिमालयखौनो गाखोहैग्रा मानसि एभारेस्टखौनो गाखोहैखांबाय आङो माउन्टेनियारसो आङो जेबो सिन्था खालामनाङा नोङो खांग्रांनानै सिख्लानाव गोग्लैदेरनानै हलायलांबाबो आं दंना आं बेगजाम मारिनानै उल्था मारिनानै गाहायसिम थांनानै हमथाहैगोन आं नोंसोरखौ सिख्ला आरो नोंखौबो जेबो सिन्था खालामनाङा बिदिखौ जेबो गिनाङा आं दङना सिगां बासायखांखाबाय आङो बेबादि अलरेडि बाथ्राया नोंगौबाथ' देन्जारलै माथो नोंबो हेभि ड्राइभारसो माथो नोंबो आसोल बिदिबा माथो खालामबाय थाबावनो बेहायलाय लावदुमखौनो लेंहैनोसै गाबोननि थाखाय हाजो गाखोहैनो औ थुदे होनबालाय लेंहैनोसै
नोंखौनो नागिरो सना फेसबुकाव नागिरो नोंखौनो नागिरो सना इन्स्टाग्रामाव नागिरो गिलु बालु नोंनि महर देलानानै गुफुर जानाय बिउटि फ्लासजों गुफुर जानाय सोर मिन्थिबावनो नाथाय जायखिजाया सिंगेल मानसि जानायखाय आङो आंनि निउस फिडआव नागिरो नोंखौनो नागिरो सना नोंनि फट'खौनो नागिरो गिलु बालु नोंनि मेसेज हरदोंना हराखै आङो बेखौनो इनबक्सआव नागिरो नोंखौनो नागिरो सना नोंखौनो नागिरो हाबाब सोर मासि गोदै गोदै खाथ्रा गान खनखोलै आयु आयु गिलु बालुनो लागाव माथो आसोलासो खनदोंलाय माथो लावदुम भाइयालाय देनजारलै हाब नै माथो एक्टरफोरसोलाय दिनैसो मोरै खावब्लाब्ला नुजाफैलायखोब्रा नोंसोरलाय आरो सासेयालाय माला फैलायखो गुवाहाटिनिफ्रायलाय जायखिया फैनाया मोजाङानो जाबाय आंबो हारसिं गोदाव सोरावसो बरिं मोननानै दंखायोमोन फैनायनि खारनखौथ' माथो होनबावनो बोथोरानो लाबोबाय बैसागु बोथोरावलाय मारैथो दलद थाबाय थानो हानोब्रा ओंखायनो फैथारबाय नोंसिनि न'आवहाय नोंखौ नायनो होननानै हाब माथो आसोला देलाय मालाय दंथारोब्रा रियेल बैसागु ट्रेडिसनेलसो जाना दंलायथारो माथो गामसा गाननानै गस्ला गुफुर देलायनानै खानाय थिया थिया हाबाब हालालै नोंजों नङाबा माथोरा बेफोरखौसो होनो रियेल बैसागु बय ओमफ्राय नोंसोरा फेक बैसागु बयसो जानानै फैदों माथो आं बादि जाब्रा रियेल बैसागु बय ट्रेडिसनेल गानदों नै गामसा गानदों दिनै बैसागुनि दिनावसो सोरबा गामसा गानालाबासो फैयो मा साननांगौ दे गुबुन हारिफ्रालाय ट्रेडिसनेलखौ मान सनमान होनो सोलोंब्रा एटलिस्ट बैसागुनि टाइमाव साराम करो यार कुछ तो साराम करो बे फाग्ला बिदिजों जायो गानगोनब्रा आसोल सम फैबा गानगोन ना जेब्ला मोसागोन अब्ला गानगोनब्रा ओरैनोबा गिखायो आङो गुलाबायजानो ओंखायनो आंहा बिराद अनसि थार बे बुस्थुखौ उन्दुनायफ्रावथ' गुदलालाबायनानै थायो गाबोनफोर गाननोसै देनोब्रा बाय मेन पइन्टखौ होनदो थाब थाबनो गाबोननिखौ थारमाने बाथ्राया लावदुम गाबोन नोङो जोंजों थांफानांगौ हाजो गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआवहाय गाबोनथ' हाजो गाखोनाय ना ओंखायनो नोंखौ लेंफैनाय जाबाय आदसा बिदिसो आरो बाथ्राया औ थौदो नोंबो गाबोन आराम हाजो गाखोहैनोसै बेरायहैनोसै रंजाहैनोसै मोसाहैनोसै बेदर थेदर जाहैनानै फैनोसैब्रा माथो खालामबावनो थौदो आसोल बिराद इन्टारेस्टिं जाखागोन सिख्लाफोरबो नुगोन साफा साफानो खोथाया बेसो दे जों थांबाय थांनाया बेरायहैबायबो गाखोहैबायबो नाथाय बे मालायनि जरा जरा बेरायनायखौ बोरै नायनो हानांगौ दे जोंहा सेंग्राफ्रालाय जोंहा नायनानैल' थानांगौ नामा मालायनि जरा जरा बेरायनायखौ बेसो खोथाया नायनोबो हागोन ना हाया जोंहाबा जेलासो जाफ्लांलायगोन मालायनि आखाइ हमलायलायनानै ज' बेरायनाय बोराय बुरि सेंग्रा सिख्ला जोंहा नायनानै थाबाय थानांगौ जाहैबाय नायनानै गोजोनदोब्रा आसोल जोंहालाय सिंगेल मानसिखाना माथो खालामनो हाबावनो थोस फाग्ला बिदिजों जायो नामा गोदोनिफ्रायनो हारसिं थांनानै सेंग्राफोरजों थाङै आगायनाय मोनबायलै आङो माला थांनो मोनबावनांगौ साननानै दं आंहा बेबादि जरा जरा थांसिगौ आंबो गाखोहैसिगौ नामायसिगौ गाखोनानै सिख्ला सासे मोजां गार्लफ्रेन्ड मोननायबा खनथाम खनब्रै गाखोनानै ओंखारनानै आरो गाखोफिनबाय थागौमोन आं गाखोलाय नामायलाय गाखोलाय नामायलाय खालामबाय थागौमोन आं देब्रा लावदुम थौदोना मानो बिदि जादोंलाय आं थानायाव मा सिन्था नोङो आं खमला थानायाव आं गोदै खमला थानायाव मा सिख्लाफ्रा ओरैनो फैगोनलै जेबो सिन्था खालामनाङा नागिरनांलाया ओरैनो हारसिं बागथाबफैगोन आं नागिरना होगोन ना गाबोन मेला साफा सिख्ला फैगोन मा सिन्था खालामदों बेदर खाजि जाहैगोन हाजो थिखिनायाव आरो लोंहोगोन क'का-कला बेबादिल' होनबानो जाबाय जेबो सिन्था खालामनाङा बेबादि होनबानो मोनगोन मेला मोनगोन गाबोन थौदोल' नोङो जेबो सिन्था दा खालामसै दे थांनोसै होनबालाय नाथाय नों होननाय बादि जानांगोनलै खोथाया एसेबो हेरफेर जानो मोननाय नङाबा जायगानिफ्रायनो फैफिनगोन मालाया जरा थांगोन जोंहा जाम्बाबा नायहैबाय थानांगौ नामा मालाया मेंबाबो गार्लफ्रेन्डनि आखाइ हमनानै मोखां नायलायलायनो मोनबानो खनसेनो एनार्जि बारायनानै मानखैनो हायो जोंहाथ' मेंग्लुंजोबनानै गोलोमफ्रुजोबगोनसो माथो ओंखायनो नों होननाय बादि जाथारनांगोन गाबोन माथो बिदिसो जानांगौ दा बेफोरसो लोगो 100% जाखागोन बैसागु बोथोराव नों आंखौ लांफैदो बैसागु बोथोराव नों आंखौ लांफैदो जुलिनि देंखोखौ आंनो होफैदो ला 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 बैसागु बोथोराव नों आंखौ लांफैदो बिदिसो जानानै दं खोथाया लांफैगोन मानो लांफैया जानो
गाबोन नोंसिनाव फैगोनबो आरो अमा खाजि जानानै मोसागोनबो आरो नोंखौ खनसेनो लानानै थांगोनबो आरो खनसे लांबाथाय आरो फैफिननो मोननाय नंलिया मोनथिबाय रुफालि आयु मा फाग्ला रावसै बेलाय बेबादिखि जाबाय बायो नामा जाथाराहाय बिदि जाथारा मानो जाया जानोब्रा नों लांफैबाय थानो थिननायखौ आं बोरै नायबाय थानो हानो आंबो लांथारनोसै नोंखौहाय वा मालायसो दख'ना गोदान खोमालै फिं फिं दख'ना लायबावलै हाबाब हालालै मोदानजोब्बाय गामिनि सेंग्राफोरखौ फाग्ला खालामजोबसिगोन नामा नोंलाय जायखियानो जा गाबोन जोंजों थौदो बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनोसै माथो खालामबाय थानोब्रा बैसागु बोथोरखौलाय जाया होमबा वा मालायसो नंगौ नामा मानो थाङा जानो थांगोन दे थांगोन बोसोराव खनसेखौलाय नाथाय आंनोहाय मेथाइ जाहोनांगोन आरो अमा सावनायखौबो जाहोनांगोन होमबासो थांगोन आं जागोन दे जागोन जाहोथारगोन मा अमा सावनायल' अमा फेक्ट'रिखौनो जाहोगोन ना नोंनो अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोन बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय हेपि बैसागु फ्रेन्ड्स बैसागु हेपि बैसागु भिडिअखौ जोबजासिम नायबायबा नोंथांमोना भिडिअआवहाय लाइक आरो कमेन्ट खालामलांदो आरो जोंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा नोंथांमोना गाहायाव थानाय साबस्क्राइब बाटनखौ थुनानै गालांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनानै लादो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोनानो सिगांसिन नुबोनो मोनो थेंक्स फर वाचिं लोगोफोर थेंक इउ गोजोन्थों